बे समाव मोनसे जिंगा सिथावना रादाब सुबुंनि जिउ खुंनायाव गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेना बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। नंगौ, मैगं थाइगंनिफ्राय लानानै गुबुन मुवा बेसादफोरनि बेसेना सानफा एफा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बेबादि समावनो आरोबाव मोनसे जोबोद जिंगा सिथावना थासारि। बयजोंबो अनसायजाग्रा बेदरफोरनि गेजेराव अमा बेदराबो मोनसे एंगारहायै जाग्रा बेदर। नंगौ, बर'फोरनि अनगायैबो सा सानजा भारतावनो अमा बेदरा बयनिबो फेभरेट। नाथाय बे समाव अमा बेदर जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनि रादाब। अमा बेदरनि बेसेना बारायनो थांगासिनो दङ। नंगौ, फैगौ 1 फेब्रुआरिनिफ्राय अमा बेदरनि बेसेना अख्रां सौहैनो हागौ। मिथिनो मोननाय बादिब्ला अमा बेदरनि बेसेना फैगौ 1 फेब्रुआरिनिफ्राय सेरसेयाव 800 रांसिम सौहैगोन। मख'नो गोनांदि अमा बेदर फाननायखौ लानानै सरकारा माखासे नेमफोरखौ फोसावदोंमोन। अमा बेदर दानथारग्रा न'फोरावल' अमा बेदर बुथारनो गनायथि होनाय गोदान नेमखान्थिखौ फोसावदोंमोन सरकारा। अमायाव सोमजिनाय बेरामफोरखौ नोजोर होनानै रायजो सरकारा गुबुन रायजोनिफ्राय लाबोनानै अमा फाननायखौ बन्द खालामनो फोसावदोंमोन। आरो अमा बेदर फाननाय समाव माखासे नेमखान्थि मानिनानै सोलिनो फोसावदोंमोन रायजो सरकारा। बेनि उनाव दायो अमा बेदर फानग्राफोराबो अमा बेदरनि बेसेनखौ बांहोनो थांखि लादों रायजोआव। फैगौ 1 फेब्रुआरिनिफ्राय अमा बेदरनि बेसेनखौ सेरसेयाव 800 रांसिम खालामनो थांखि लादों अमा बेदर फानग्राफ्रा। थारैनो बे थांखिया रायजो राजाफोरनि थाखाय जिंगा गोनां थासारि सोमजिहोनो हागौ। आरो बेनि सायाव रायजो सरकारा मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन।